क'क्राझार बर' बाप्टिस्ट ख्रिस्टियान एस'सिएशन लाइमोन आफादनि बानजायनायाव 66थि लाइमोन बोसोरसालिया मावबादा खुंफुंनो लाहार फाहार खालामनाया सोलिगासिनो दं। गुबुन गुबुन बोसोरनि बायदि देग्लायबो बोहैथि जानुवारि दाननि 6, 7 आरो 8 अक्ट'खालि जानो गोनां बर' बाप्टिस्ट ख्रिस्टियान एस'सिएशननि 66थि लाइमोन बोसोरसालिया मावबादाया चिरां जिल्लानि सिङाव थानाय दुम्रुथला ग्रेजिं फोथार अदेबानि आइपुवालि पिकनिक स्पट सेराव सानथामनि मेहेरगोनां हाबाफारिजों खुंफुंजानो थांगासिनो दं। बेखौ बिथा खालामनानै ख्रिस्ट' सिबियारि गोबां रायजो राजाफोरा हाबाफारिखौ जाफुंहोनो थाखाय ज'यै गोब्राब खामानि मावनायखौ नुनो मोन्दों। बिनिखायनो ओनसोलाव थानाय गासै ख्रिस्ट' सिबियारि लाइमोनफोरजों लोगोसे लाइमोन दिथागिरि आरो बिमा बिफाफोरखौबो बे हाबाफारियाव बाहागो लाफैनो थाखाय खुंफुं आफादनिफ्राय खौरां बिजोंनि गेजेरजों खावलायहरदों। लोगोसे आइपुवालि लावखार ओंखाम जाग्रा थावनियाबो बै सानखालि साननैनि थाखाय 7 आरो 8 अक्ट'खालि बन्द' थागोन होननानै फोसावहरनाय जादों। जोंनि जानो गोनां सेन्ट्रेल इयुथ कमिटि बेखौहाय जोङो फैबाय थानाय 6 तारिखनिफ्राय लानानै 6 तारिख मोनाबिलिनिफ्राय लानानै 8 तारिख मोनाबिलिसिम जोङो बेखौ खालामगोन। दा आङो बे सभानि रिसेपसन कमिटिनि चेयारमेन जानानैहाय आङो खावलायनो सानदों जाहैबाय जोंनि गासै लाइमोनफोरखौहाय जायफ्रा ख्रिस्ट' फोथायारिफोर आं बिथांमोनखौहाय खावलायनो गोसो जादों जाहाथे बेयाव फैनानैहाय इसोरनि बाथ्राखौ माबायो आरो खोनासङो आरो लोगोसे जोङो आथिखालावहाय दानि जोहोलाव सिख्लाफोरखौ जि मरेलिटि बेवहाय जोङो एसे गाज्रिथिंहाय थांनायखौ नुदों। बेखायनो जोङो बेखौहाय माबोरै जोङो मोजाङैहाय जोङो मोजां मरेलखौहाय खालामनो हागोन नैबेखौ थुलुंगा होनोहाय जोङो बेखौहाय सेमिनारबो होगोन। दा बेनिखायनो आं खावलायनाय जाबाय जेसेबां मानि बाहागो लानो गोनांफोर फैनानैहाय बाहागो लाफैनो थाखाय आरो ओमफ्राय आङो खावलायदों आं रिसेपसननि कमिटि जानानैहाय जोंनि जेसेबां मावग्राफोर आरो मदद खालामग्राफोर आरो खाथि खालायाव थानाय मानसिफोरखौहाय खावलायदों जाहाथे बेयाव फैनानैहाय जोंखौहाय कपारेसन खालामो बाहागो लायो आरो जोंखौहाय अरायनि थाखायहाय मदद खालामो आङो बिथांमोनखौहायबो हामलायदों। बेवहाय गाहाय आलासि हिसाबै जोंनि गाहाय आलासि जाहैबाय उदालगुरिनि बे जिस्केल बिथाङा बेवहाय नुजाफैगोन आरो बिनो इसोरनि बाथ्रा होगोन आरो जोङो आरोबाव सासे लकेल सासे जोङो सायख'जानाय दङ बेयो निहिमिया बे बिथाङा जोंजोंहाय एसएस प्रमटार बियो बिथाङाबो जोंजोंहाय फैनानैहाय इसोरनि बाथ्राखौहाय बुंगोन। खुलुमबाय नोंथांमोननि बे निउस चेनेलनि थ्रुयै जों मिथिनो हासिगोन दिनै बे आइपुवालि पिकनिक स्पट ना दे साननै बन्द' जागोन 7 तारिख 8 तारिख बे खालार मोननैयाव बन्द' खालामनाय जागोन। मानो होनोब्ला बे पिकनिक स्पट खाथियाव मोनसे गिदिर प्रग्राम दङ। बे प्रग्रामा जाहैबाय मोनसे इयुथ केम्प जागोन बेयाव। बेनि थाखायनो जों बेखौ बन्द' खालामनाय जागोन साननैखौ। जुदि बेरायफैनायखौ जों बन्द' खालामा खिन्थु बेरायफैयोब्ला बेरायफैनो हागोन खिन्थु दामनाय देनाय जानाय लोंनायखौ बेयाव खालामनो होनाय जानाय नङा आरोखि। खिन्थु नैबे बटिंफोरखौ दोननाय जागोन जों बे प्रग्रामाव फैग्राफोर जेनेबा गथ' उन्दैफोर फैगोन बिसोर गेलेनो थाखाय बा गाखोनो थाखाय पेडेल बटिंखौ जों दोननाय जागोन आरो बेरायनो मोनगोन आरो बेरायनायखौ जों बेखौ बादा होआ आरो बे कनफारेन्स बे कमिटिनिफ्रायबो बेरायनायखौ बादा होनाय जायाखै। दा बेरायनायखौ दोननाय जागोन खिन्थु दामनाय देनाय मोसाग्लांनाय बे माबाखौ जों बन्द' खालामनाय जागोन आरो साननैनि थाखाय। जोङो बेयाव Bbca इयुथ कमिटिनिफ्राय मोनसे गिदिर जोंहा बोसोरफ्रोमबो खालामबाय थानाय जायो इयुथ केम्प अर्थात लाइमोनफोरनि लोगो लालायनाय हाबाफारि। जोङो बे हाबाफारिखौ नैबे जानुवारि दाननिनो फैगौ 6, 7, 8 बे समाव जोङो बानायनो एबा खालामनो आखायाव लादों। दा बेयो फ्राय जाजोब्बायानो। जोङो दिनै इयुथ कमिटिनि जानानै खावलायगोन जाहाथे बेयाव बाहागो लाफैलायो जोंनि लाइमोनफ्रा। बिनिफ्राय बे जायगाया नैबे आइपुवालि पिकनिक स्पट जे दङ जोंहा बेनि साखाथियावनो जास्ट 300-400 मिटार सानजाहा मोनसे बेयाव दुम्रुथला होननाय मोनसे फिल्ड दङ। बे फिल्डआव जोङो बेखौ खालामदों। बेनिफ्राय मोनसे मिथिहोनो गोनाङा बेनो दा नैबे जोङो पिकनिक स्पटनि जे कमिटि जोङो बिथांमोनजों रायलायदों। बिथांमोना जोंखौ बहुद गोबां बिथिङै मदद होबाय। बे लेखायैनो जोंनि कमिटिनि खावलायनाय बायदि बे हाबाफारिखौ जाफुंनो थाखाय बिथांमोनाबो फैगौ 6
7-8 बे 7-8 जानुवारियाव बिथांमोनाबो स्पर्टखौ बन्द' लाखिनो आखायाव लादों जोङो बेखौ मिथिहोनाय जाबाय जाहाथे बिथांमोननि स्पर्टआव बेरायफैयोब्लाबो जाहाथे जानाय लोंनाय दामनाय देनायखौ खालामनो मोननाय नङा होननानै बिथांमोना बुंदों जाहाथे बेखौ खालामो जोंनिफ्रायबो बे लाहार फाहारखौ खालामनाय जादों आरो